कारिगाव ओनसोलाव जोंहा मोनसे पार्क दङ। बे पार्कआ ओरैनो 5 हेक्टर दङ। नाथाय गोग्लैसोना थानायनि थाखाय मानगोदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव जोंनि जा टेरिटरियेल आर्मिफोर दङ, टेरिटरियेल आर्मिनि दारै 135 बेटेलियननि जा टेरिटरियेल आर्मि ग्रुप दं बिथांमोननो हार्बेल गार्डेन खुलिनो थाखाय बे हाबाफारिखौ होनाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवबाय, बिथांमोना गायगासिनो दङ। बेजों लोगोसे जोङो बे पार्कखौ माबोरै जौगाहोनो हायो, देग्लायनि गेजेराव टुरिजिम सेक्टरनिफ्राय पार्कखौ जौगाहोनायनि थाखाय बेबस्था मोनसे लादों। जोङो आसा खालामदों नैबे क'क्राझाराव हाबजेननाय कारिगाव जायगानिफ्रायनो क'क्राझारनि जा सिटि अफ पिस बेखौ जोङो देखायनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय नाजादों मुलुगनि मानसिफोरनो। बे हाबाखौ जोङो बे गेटखौ अपेनिं खालामनायनि उनावनो जों हाबाफारिखौ जों खोब स्ट्रंलि गोजौआव लांनायनि थाखाय बेबस्था लादों। नैबे माबायदि बेनिफिट जानो हागौ जोंनि हार्बेल गार्डेननि गेजेरजों? ओरैनोथ' नर्थ इस्टआ मुलिनि बिफां लाइफांजों बुंफबनाय। जोंनि बर' हारिया हाग्रानि मुलि बिफां लाइफांजों जोनोमनिफ्रायनो सोमोन्दो दङ। नाथाय बेखौ जों प्रिजार्भ खालामनो रोङाखैमोन। बेखौ प्रिजार्भ खालामनायनि बेबस्थाखौ दिनै बिथांमोननि दारै जोङो मोननो हाबाय। आरो जोङो मिजिं खालामदों जोंनि बर'फोरनि जेसेबां माने रजाफ्रा मुलि देना होनायनि हाबाफारिफोर लायो बा मुलि देनायनि बेबस्था लायो, जिखुनु नांगौ मुलिखौनो बेवहाय जों मोननो हानाय बायदि बेबस्थाखौ जों लानो नागिरदों। आरो जोंनि नैबे टेरिटरियेल आर्मि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों। बर'फ्रा जा बिफांफोरखौ मुलि हिसाबै बाहायो, बे मुलि बिफांफोरखौबो बेवहाय गायनायनि थाखाय बिथांमोना सावरायदों। नायफैनो हागोन नामा? औ, नायफैनो हागोन। दिनैनिफ्राय गासैबो जिखुनु फरायसा फरायसुलि टुरिस्टफ्रानो बेवहाय फैनानै नायफैनो हागोन आरो बिथांमोना नायनायनि गेजेरजों सोलोंनाबो लांनो हागोन। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।